दिनैनि बे सानजौफु बड'फा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसेला जथुमाव हांख्रायनाय लाबोजानाय जोंनिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि दिनैनि नोंथांमोननि दख'रानि जि 2 बोसोरारि जथुमाया फुंनि समनिफ्राय खोब गाजा गोमजायै जाफुंलांबाय। बे समाव नोंथांमोना मा थांखि आरो मिजिंखौ लानानै बे 2 बोसोरारि जथुमाखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन, एसे फोरमायगोन नामा? बे समाव जोंनि सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै इउनाइटेड निउस आरो बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोङो गिबियाव साबायखरखौ जासिग्रोदों। दा सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 27 नभेम्बरनि 2024 मायथाइनि दिनैनि दिनाव सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 2023 आरो 2024 मायथाइनि 2 बोसोरनि जि समफारि 18थि 2 बोसोरनि समफारि बियो दिनै जोबनानै फैबाय। दा बिनि थाखायनो सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिसोरनि गोजाम बडिखौ सिफायनाय आरो गोदान बडिखौ दाफुंनानै लानाय बे हाबाफारिनि गेजेरजों सानसेनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दा दिनैनि बे हाबाफारियाव फुंनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आर'ज मेथाइनि गेजेरजों गिबि फुंनि हाबाफारिखौ जागायनाय जायो। नैथि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बिनि उनाव जोंनि बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सावगारि बेवहाय बिबार बावनाय जायो। बिनि उनाव जोंनि बर' हारिखौ गायसननो थाखाय जाय गेदेमा बिथांमोनहा गावसोरनि आगोमा जिउखौ बावसोमलांनानै रुंसारि जालांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय जायो। बेजोंनो लोगोसे जोंनि जिहेथु मिथिंगाया मोजां जानांगौ बेखौनो लोब्बा लाखिनानै जोङो बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिखौबो लादों। बिनि उनाव जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे गोबां फरायसुलाफोरनि जौगानांगौनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव नोजोर बोनानै गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लायो। दा बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै फुंनि समाव फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे हरखाब बिबुंथिनाय लोगोसे मोनसे बिबुंथिनाय मोनसे आयदाफारिबाव मोननै बे थुनलाइयारि आयदाखौ लानाय जायो। बिनि उनावहाय रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि मुङाव जि दुलाराय बर' फरायसा आफादा देंखोमु 1, 2, 3 बादायनाय होयो। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो देंखोमु 1, 2, 3 बादायनाय हाबाफारिखौ लायो। बिनि उनाव मोनाबिलि समाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गं 63था गामिनि गासै रायजो राजा बिथांमोन लोगोसे ओनसोलाव थानाय गोबां समाज सिबियारि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि फोरोंगिरि गासैखौबो लाफानानै मोनाबिलि समाव थान्दै मेलखौ लानाय जायो। दा बे थान्दै मेलाव बेखेवगिरि महरै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि संगल गयारि बिथाङा बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो। बेजोंनो लोगोसे बे जथुम्मायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर निजोम बसुमतारि सारा बाहागो लायो। बेजोंनो लोगोसे जिल्लानिनो गाहाय नेहाथारि रनसाय खुंगुर मोसाहारि, बोसोनगिरि बिबेकानन्द ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लायो। आरो लोगोसेयैनो बे जथुम्मायाव दख'रा आफादनि हांख्रायनाय बायदियै गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथाङाबो बाहागो लानो हादोंमोन। लोगोसेयैनो उत्तर कलाबारि गुदि बर' थुनलाइ आफाद, आलुफारा गुदि बर' थुनलाइ आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसेयैनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय ओनसोलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानो हादोंमोन। दा बे हाबाफारिनि गेजेरजों गोजाम आफादनि
जि 2 बोसोरनि मावसोमनि आफादगिरि मानव गेदेर बालेन्द्र केलकातारि बिथां गाहाय नेहाथारि नांसारवारि बिथांमोनखौ बिदाय होनायनि गेजेरजों गासै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफिननाय जायो। बे गोदान आफादाव रायजो राजा आरो थान्दैफोरनि मददनि गेजेरजों, बोसोनगिरिफोरनि मददनि गेजेरजों, ओनसोलनि समाजारि गासिबो दैदेनगिरि बिथांमोननि मददनि गेजेरजों, बोसोननि गेजेरजों गोदानै जोङो सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ 2025 आरो 26 2 बोसोरनि थाखाय आबुङै सायख'नानै लानाय जायो। दा बेवहाय जोङो गोदान आफादगिरि हिसाबै पलेन्द्र नार्जारि बिथांखौ आफादगिरि आरो रनसाय बसुमतारि बिथांखौ गाहाय नेहाथारिनि मासियाव दोननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानाय गासै पर्टफलिअ'फोरखौ आबुङैनो सायख'नानै लानो हानाय जायो। नोंथांमोना दिनैनि दिनाव बे गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानानै लाबाय। बिनि उनाव जि आफादा मावलांनो थानाय जि माखासे रायजो राजानि सिगाङाव जि थांखि बिथांखिफोर लाखानाय दंमोन आरो गोदानै मावनो दिनैनि समाव माखासे थांखि बिथांखिफोर दैखांदों, बेखौ एसे फोरमायगोन नामा दिनैनि समाव? औ नंगौ, दिनै बे थान्दै मेलनि गेजेरजों दख'रा आफादा थिखानानै लानाय माखासे थांखि बिथांखिफोर लोगोसे रायजो राजाफोरनि जि बोसोन आरो मदद, बिनि गेजेरजों माखासे थांखि बिथांखिफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों दिखांनानै लानाय जायो। दा बेवहाय आङो सेथियाव बुंगोन बेखौनो जे जोंनि ओनसोलाव जिहेतु एफआरसिखौ गासिबो मोनजोब्बाय, दा थेवब्लाबो बे दख'रानि सिङाव थानाय माखासे गामिफ्रा उसुंसेयाव थानाय गुबुन हारिफोरनो जि हाफोरखौ फाननाय बेबायदिबो सोलिदोंमोन। दा बेखौहाय आबुङै बन्द' खालामनांगौ, गुबुन हारिनो हा फाननायखौ टटेलि बन्द' खालामनांगौ, बेखौहाय जोङो थांखि लानाय जायो। बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङावनो जा, समाजारि बिथिङावनो जा, बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा, गामियारि जौगानायनि बेबस्थाखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे थांखि दिखांनानै लानाय जायो। आंनि आंगो जोनोमपुरि बे मावबिथांखिनि गेजेरजों गामियाव हाबनानै गामि गामि सावरायलायनायनि गेजेरजों बे गामियाव जिथु सोलोंथाइनि बेबस्था, समाजखान्थि बेबस्था, रांखान्थि बेबस्था, गासै बिथिंखौनो नोजोर बोनानै गामि गामि हाबनानै दख'रा आफादा रायजोजों सावरायलायनायनि मोनसे थांखि बिथांखिखौबो बेवहाय दिखांनानै लानाय जायो। बेजोंनो लोगोसे ओनसोलाव थानाय माखासे सोलोंथायारि फसंथानफ्रा माखासे नोरजिया अबस्थायाव दङ, बेखौ सिगाङाव दोननानै सरकारि बिखयाफोरजों बा सरकारि बे साखरिनि जि अफिसनि दैदेनगिरिफोर, अफिसारफोर, बिसोरजों सावरायलायहैनायनि मोनसे बेबस्थाखौबो लानो होननानै बेवहाय थांखि दिखांनाय जायो। बेजोंनो लोगोसे जेरै बिटिआरनि सिमा बारायनायनि बेला, बेजोंनो लोगोसे ओनसोलाव सोलिनाय बायदि रोखोम समाजारि बेआइनि बेरेखा हाबाफारिफोर, बेफोरखौबो रायजो राजानि मददनि गेजेरजों बेवहाय दख'रा आफादा हाबनानै होबथानायनि बेबस्थाखौ बे दिनै सावरायनायनि गेजेरजों थांखि दिखांनानै लानाय जायो। गोजोन्थों बे समाव।